खुलुमबाय लोगोफोर दिनैनि गोदान भिडिअ'आव नोंथांमोन बयखौबो आङो दिनैहाय दंफैयो जाहैबाय उदालगुरियाव एनुअल कनफारेन्स जादों बर' बिप्ति सासनि दा बे जायगायाव दंफैयो आङो दाब दाब जायगानिफ्राय फैनानै थाफैनाय दङ नोंथांमोननो आङो हाजासे देखायलांनो नाजानायसै नोंथांमोना भिडिअ'खौ अन्नानै नायलांदो गिबियावनो आङो नोंथांमोननो मेन गेटखौ देखायग्रोनोसै नोंथांमोना नायनानै लादो थ' लोगोफोर बिदिब्ला भिडिअ'खौ स्टार्ट खालामनायसै आङो गेटनि नैबे जाहैबाय मेन गेट 109 एनुअल कनफारेन्स बर' बिप्ति सास दाहाय नोंथांमोना गेटखौ नुखाबाय जानांगौ नै थ' बिदिब्ला सिङाव हाबलांनायसै बेनो गेटआ दायो आङो हाबबोबाय ओरैहाय थांनाय समाव थेंक्स लिरनाय दं नै बेनो बे गेटआ जानला मेनला गेट नङा डाइरेक्ट बेखौ प्लास्टार लुनाय बादि जादों नै प्लास्टार लुखादों नै औवानि दंफांनि गेट नङा इयो आरो ओरैहाय बिराद समायना समायना दं नै बिबार बायदिसिना ओइयाव दै गलायनाय दं नै बेयो फुख्रि जाहैबाय बेयाव फुख्रि दङ सेरफाला बेबा माइ जोलै दोनग्रा बायदिसिना दै गदों माथो इयाव ने दै गलायदों माथो नै बेयो जाहैबाय मेन स्टेजआ बेनो दायो आङो पेन्डेल सिङाव हाबफैबाय नै गिर्जाया जाथ'वाखै दाबो फुंनि सेसना जोब्बाय दायो सानजौफुनि सेसन जासिगोन मानसि जाहांबाय नै पेन्डेला बिराद गिदिर नैबे पेन्डेलाखौ 12 बिगा दङ होननानै खोनादों आङो दायो बाहेराजों एसे थांनानै देखायहैबावनोसै नोंथांमोननो दायो पेन्डेल सिंनिफ्राय आङो बाहेरायावहाय फैबाय नै दायो ओरै देरा गिदिंनानै नायनोसै सोर सोर अबेनि थाफैदों गिबियावनो ओरैहाय थांग्रोनोसै आरोना बिराद दामि गारि दंफैयो नै एकदम जेरैजोंबो गारि दोननो जायगायानो गैलिया नै गारियानो गारि जायगाया माथो बिराद मानसि जाम जालायनानै दं ने बालिगावनि बे ने बालिगावनि नैबे बेलाय मा जाखो बेयाव मा बेयावबो थाग्रा देरा गोजा इफोरो ने बैजों ओंखाम जायो ओमफ्राय जिरायफैयो
ओमफ्राय नैबो मोनसे दंबावोमोन नैबो जेबो नाम साम होआखिसै माथो ओरै दङ नै बाइक दोनग्रासोलै दायो बा बिराद मोजां साजायदों नै बियो नायदो बेखौ देखायदो नै बियो अबेनि बे अबेनि र' नायनि ओइयावसो दङ नै सनाय बाथाबारिनिफ्राय फैदों बियो सनाय बाथाबारियानो रेकर्ड ब्रेक खालामबाय खोमा ना डेक'रेसना डेक'रेसना बिसिनानो साबसिन जागोन नामा सनाय बाथाबारि नैबे नायलांबावनि नैबेयो जाहैबाय मालाय बारनागाव बेप्टिस्ट चार्च बिथांमोननिबो मोजाङानो देराया बिराद मोजां नैबेबो बिनिनो बारनागावानो मोननै नामा सिना दा बिदिब्ला दस्रायाव नायबावदिनि जों नायना लाबावनि बे जारनागावनिफ्राय नै जारनागाव गामिखौथ' मिथिजोबखाया अबेनि फैदों होनब्लाबो बेरायनानै नायनानै लानोसै देराफोरखौहाय बेलाय सारुंगाव नामा सारुंगाव सोरनोगाव नैबे सोरनोगावनि नैबे सोरनोगावनि खाथियाव थांबाय थाले गोजाननिफ्रायनो देखायहरनोसै नै बेयाव मोनसे दंबावो नै सिङाव हाबनानै नायनोसै माबादि मानसियानो गैया माथो ने बाबुमोन बाबु अबेनि नोंसोरलाय जेंगाबिल बा माजबाद जोंनि खाथिनिसो माथो नोंसोरनिया माला फैया ए दे थाथ' औ ओरैबो माथो बिराद गुवार माथो जायगाया बेयो मानि नाम गैया माथो बुंनाया मा बे जाहैबाय बर्नगाव आनसलिकनि नै बिराद गिदिर बेबो बिसिनि थाग्रा जाग्राफ्रा बेनो जाहैबाय आरो थ' बिसिनि थाग्रा जाग्राफोरखौथ' आं नोंथांमोननो देखायजोबनो हानाय नंला बिराद गुवार जायगाया आं दासो एसे बेरायहांदों जायखिया बेबादिनो गोजा जाजोबगोन बादि मोनखादों जेरैजोंबो ओंखायनो आं बेलेगखौ देखायनोसैलाय नोंथांमोननो ओरैहाय अमा गोदाग्रा दं ओंखाम ओंख्रि संग्रा दं बिथिं थांनोसैलाय बेफोर जायगाफ्रा गासिबो दाब मण्डलिनिफ्राय लुनानै थाफैनाय गोजा जायगाफ्रा 300था मण्डलिनि सोद्रोमाफोर बेयाव दंफैयो गारि थांगोन मण्डलि गंसेयाव धरिलक खमावनो 20-30 अभार 100 घर बिदि दङ मण्डलि मोनसेयाव औ फैदो हरै थांसै ना एबार सल'गोफोर बेसेबां हायो आं नोंथांमोननो देखायगोन नोंथांमोना नायलांबानो जाबाय दुब्लि हानानै गारि खारबाय थानानै गोदोजोब्बाय लामाया लिबु मोनलायदोंनो गानो अबेजों थाङो एबार बैजों बेरायनोसै आथिंफ्रानो मा जाखो आबौ गारिया एक्सेला बोनो हाला नामा एसे बेरायना लाबावनि गिर्जा जासान्दि जोंना दाबो गिर्जा जाथ'वाखै नालाय ओंखायनो बेरायना लादों जों एसे दा गिर्जा जानोसैबाथाय जोङो थांनोसै बारा गोबाव सम गैला गिर्जा जासिगोन नै बेयावबो बेबादिनो गोबां मानसिफोर फैनानै देरा लुनानै थाफैनाय दङ देन्जार नुदों माथो आसोल नोंखौ बहा दं पेन्देला नोंसिना ए बैथिंना दे एसे बे आंलाय सप्तासे बारा जाबाय आङो आसोल थां दे बेरायना लाबावनि जों सोरजोंबो गोदोजोब्बाय माथो गारि खारनानै हायानो नै ओरैहाय नायनि मा दं जों ए ओंखाम जादों नामा ए औ ओरै मोनसे थांबावबाय नै लामाया ओरैजों थांनो
ओरै थांथ'ला खोमा दां ने बिजों थांलै दानिया ओरै थांनोसैथो नै ओरैहाय ओरैनिखौ नायना लानोसै बेरायजोबनोथ' हाखाया नालाय बेरायजोबनो हानाय नङा जों हा रुइजोब्बाय नै ओरैबो दङ नै आरो ओरैबो दंबावोसो मा महाय दंफां गोरान दं होनदोंमोन इसोरनि पेन्देलाव ओरै थांला दां थांगोन इजों थांगोन नै बिसिनिखौ नायनि जा मोजां देलायदों नै साजायदों बे अबेनि जाखो बाजार बादिसो नुबाय ने मानसिफ्रा जेरैजोंबो नै बिराद मानसि जादों बैजों थांनोसै हटेलजों एबार फाथा मोना औ दायो हटेलखौ देखायनो थांगासिनो दं नोंथांमोना जाय जायफ्रा बेफ्राव थानानै ओंखाम संदों जादों बैजोंसो जागोन बियो हटेला दा बेजोंबो थांनानै नोंथांमोननो देखायनो नाजानोसै बेयो जाहैबाय VIP गेस्ट हाउस अफिस बे मेन लामा जाहैबाय इयो नै लामाया बेनो भलन्टियार ओरैहाय थाबाय मेन गेट ओरैहाय थाबाय हटेल बे गासिबो हटेल नै हटेल गोजायो थ' लोगोफोर जोङो दायो नोंथांमोननो देखायनो थांगासिनो दं कुमुटिनि डाइनिं हल ओंखाम जाग्रा बै गोजा नुहुरनायानो हनै बेयावहाय ओंखामखौ मोनजागोन आरोना दा बे जायगायावनो जों ओंखामखौ जाहैनोसै माथो रेफारि सुलाबायदों ना भलन्टियार्सफ्रा हनै सोरबा फैदों दां नायनि र' नैबे गारियावनो जागोन दा नै बेनो नैबे मोनसे गारिया नैबे मोनसे भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो नैबे मोनसेबाव सोर जाखो प्रमद बर' फैदों माथो प्रमद बर' सार नैबे गारियाव दङ गोसोमाव बैयावहाय बेस होयो नामा औ नैबेयाव मा नांगौ लानो मोनगोन नैबेयाव बाइबेल दङ दां बाइबेल मा मा डायरि मोनो थायबाव बेयाव डायरि बायदिसिना बाइबेल फानदों नै ओरैहाय गोबां बायदिसिना दं नै बेयाव नोंथांमोना नांगौ बुस्थुफोरखौ मोनजोबगोन आरोना नै नैबे जाहैबाय दखानसो होनदां इयो खमला फानग्रा खमला दखान बिराद गोबां दङ माथो दाबो खमला अबेनिफ्राय इयो खमलाया ओरै अरुणाचल भुटाननि इयो खमलाया ना गोदैना गोदैयानो गोदैबो दङ आं दाखालि बैजोंबो दं माथो नै ओरै मैगं दखान नै कमला बाजार ओरै कमला बाजार गोजा बायग्राफ्रा नै बिदिब्ला हटेलाव थाङो औ हटेल मोनबाय नै हटेला बेनो ओरैहाय लेडिसफोरनि दा नै जागासिनो दं ओंखामा दायो ओंखाम जानोसै जोंबो दालि ओंख्रि लकेल दाउ जादो हटेल फटाफट जानानै थांसै हाबहैनोसै गिर्जायाव ओंखाम जादोंमोन लोगोफोर नैबे पेन्डेलावहाय कुमुटिनि पेन्डेलाव दायो जाखांबाय आङो भिडिअखौ बारा गोलाव खालामदो गोगोम जाबायलै लकेल दाउजों जाबाय दा गेजेराव थांसै दा एबार दहायसो अमाजों जाखाबाय आरो लकेल दाउजों जाफैबावबा जाबाय दा एबार गेजेराव थांसै दा ओइ खनसे ओरै बै दाउ गोदाग्रा अमा गोदाग्रा बेजों हटेलजों ओरै खनसे गिदिंनानै थांनोसै ना खनसे देखायलांस्राबावनोसै लोगोफोर नोंसिनो एबार लास्ट नै मादैमोना ओंखाम संग्रामोन बिसोरनो ओंखाम संनो दा मादैनि सायाव ओंखाम संदोंमोन दा ओंखाम खुरग्रा मादैमोननि खुरनायखौ मोनजाबाय जों दिनैहाय थाथ'दो मादै बिदिब्ला दे
मादैमोना बेयाव मावदोंमोन आरोना ओंखाम खुरना होदोंमोन मादैमोना जोंनोहाय बायदि मेनटेन मादैमोननि ओंखाम खुरना होनायखौ जोङो ओरैबादि जाबाय लकेल दाउजोंहाय मेनटेनेन्स ना औ औ बे मानिखानांगोन आरो ओरैबो बिराद गुवार माथो जायगायानो नै ओरै गासोन हटेल गोजा आं दहाय नोंसोरनो देखायनाया बैयाव ओरै थाग्रा गोजामोन मानसिफोर ओमफ्राय ओरैहाय गासोन जाग्रा हटेल दङ आरो ओमफ्राय नैबेवहाय बर'नि बेस बिदर अमा बिदर ओमफ्राय बयलार बेवहाय गोदानानै फानदों आरोना लोगोफोर खाथियाव थांबाय थाब्ला लोगोफोर भिडिअखौ एसेयावनो फोजोबनाय जासिगोन दायो स' लोगोफोर उननि भिडिअआवहाय लोगो मोनलायसिगोन भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नाय जासिगोन आसोल बाय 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 बाय